Good morning लोगोफोर नै दिनै भिडिअ'आव आरोबाव फिन खेबसे बरायफिननाय थाबाय दिनै जोङो ओंखारलायबाय नै मा होनदों बैसागु भिडिअ शुटनि थाखाय जोंहा आबौ मासुमाव मोनफैखाबाय ओमफ्राय जोंहा नानिया बे आंजों फैफानाय रौतानिया मेकआप खालामगासिनो थ' लोगोफोर नोंसोरनि खालामबाय थानोसै ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नाय माबोरै जायो अननानै गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नो दाबाव भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम माबायदि मोनदों ओमफ्राय भिडिअखौ नायनो थाखाय रेडि जाखादो लोगोफोर भिडिअखौ नायबाय थादो गासिबो आच्छा Good morning, Abo. Deh, Abo, langsung be. Anggo video mana ini? Jangan abang fikabai. Hello, kamu udah mau logo? Dong kayak gajiwe. Makeup खालामग्राया जाबाय बिनिमा नार्जारि ओमफ्राय ओरै मेकआप खालामजाग्राया जाबाय आब' मासुम ब्रह्म बाजैसो जागोन दायो बाजै जागोन दानि थाखाय आब' आंनि थाखाय बाजै Apa itu nak kau nak meniam tadi? Kau nak meniam saya sensor apa? नै जोंहा ओमफ्राय एक्ट्रेस माबाखौ उन्दैखौ होलायबाय मासुम आब'नि बिनानाव जागोनखौ होलायबाय नै जोंना ओमफ्राय आब' मासुमना जोब्बाय दहायनो थ' लोगोफोर भिडिअआ नै जागायसै नायलांबाय थादो लोगोफोर नै रेडि जाजोब्बाय जोंहा ओंखारलांसिनो दायो शुटिंआव नुजोबो नै जोंहा नानियाव देलायखांबाय बोरैबाथ' नुवानो दे माना नङा ओमफ्राय आब' मासुम दे नै देलायखाबाय ओमफ्राय मारै मोनदों जेनेबा दिनै भिडिअ बानायनो मोजां मोनदों माने बोसोरसेनि उनाव आरोबाव गाफिननाय आं दिनै ओमफ्राय थांनाय बोसोरसे गादों मेथाइआ बोरै खोनाखाबायदां ना मेथाइआथ' मोजां बिराद एकदम माने मोजां मोनगोन आरो नोंथांमोनाबो लोगोफोर भिडिअखौ नायबाय थादो जोबजासिम ओमफ्राय अफिसियेलखौ नायनो बावनाङा आरोना थांबाय थानोसै स' बिथिं फैद' थांबायसै नै जोंना बिथाङा ब्लगार जाबायथ' आरो ओमफ्राय नै मा होनो आंनि फार्स्ट मेथाइनि एक्ट्रेसा बेबा खेबसे हायो नाङो एकदम मानसियानो लोरबां जाथारबाय लोमजानासो जाखोना माखोथाय मिथिला होमबा माबा माथो होआ खोमा खोनायासोमोन गानलानो इटु खुलिबायना मिथियाखै माथो सिगांनिफ्रायनो दंखायो आंहालाय थांबायसै मिथियामोन एक्ट्रेसा जोंना from Udalguri बयबो हेफाजाब होलायदो लोगोफोर गासिबो नायनानै हेफाजाब खालाम ओमफ्राय सोरबा जुदि भिडिअफोर लानो गोसो दंबालाय खबर हरदो कन्टेक्ट नाम्बार दंजोबखायो सोरबा माने बिहरबानो जाबाय थांगासिनो जों दा सासे मानसि न'खराव आरोना न'खरनि माबा सोर दङ बेयाव थांगासिनो नायबाय थादो सिख्लाफोरखौ देरो ओइ प्रडिउसार बिथां सिगाङाव ओंखारबाय मारै जागोन भिडिअआ गरम माने सान्दुं गोसा बोखारियो नायगोन हाय मारै जागोन जेनेबा भिडिअआ माने भिडिअखौथ' मोजां जागोन सानदों आं माने बेखौनो एक्टर बुङो यास खुलुमबाय नै ओरैबो लोगोफोर नै जोङो माने शुटिं लानो नागिरनाय न'खराव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो माबायदि जायो ओमफ्राय नै उनथिंजाय आब' मासुम एक्ट्रेसमोना दंगासिनो न'खराव फैबाय जोङो ओमफ्राय नै जोंहा इसिं दङ जोंहा आदा मिजिं नै
माने आदायानो माने दिनैनि माबाखौ माने भिडिअखौ सामलायगोन आरो ना जेनेबा करिय'ग्राफार खालामगोन बिथांखौ लोगो मोननानै गोसोआ जोबोद रंजादों माने फार्स्ट टाइम दिनै बे भिडिअआव लोगो मोनदों आरो बे समजों माने लोगो मोनफैदों लोगोफोरा भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक खालामनो हादो आदाया बेसे बुङो आरो चेनेल साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो एन्ड बाय जोंहा बेयावनो लागोन लोगोफोर शुटिंखौ मोजाङानो न'खरा समायगोन लोगोफोर भिडिअखौ नायबाय थादो ओमफ्राय जोंहा नै बेयाव आब'खौबो माने मान लादों जोंनि चेनेल जाहैबाय नालाय ओमफ्राय आब'खौ मान लादों ओमफ्राय बिथिंजाय केमेरा बायदिसिनाखौबो माने खुलुमस्रांदों आरो ना जाहाथे भिडिअआ मोजां जानानै थाङो होननानै लोगोफोर नायलांफादो जोंहा रेस्ट लादोंमोन ओमफ्राय रेस्ट लाखांनानै ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय दा नै ड्रेस चेन्ज खालामनानै ओंखारफिनबाय आरो लोगोफोर नै एबारनिया एसे ग्रोम ग्रोम मोसानाय बुरजा जाबाय मानसिफ्रा सोरबा गाबज्रियो नामा आंखौ मिथिगौ दं नै नायलांफाबाय थादोलाय एबारबो नै जोंहा आदा जोहोलाव मा नाम मोनलाय आदा नोंना मुसाहारिमोन नामा चेनेलनि नामा मुसाहारि फिल्म प्रडाक्सन औ बिथाङाबो फिल्म बानायबाय थाखायो फिल्म नङा माने एलबाम बानायो आरो नायनोबा मुसाहारि फिल्म प्रडाक्सन होननानै बोबानो जाबाय ओमफ्राय होनबानो फैजोबगोन आरो नै जोंहा बिथाङाबो रिंखां बिथाङाबो दङ भिडिअआव नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो फंबायनि भिडिअफोरखौ नाय शेयार खालाम औ आंनिखौबो ना औ मुसाहारि फिल्म प्रडाक्सन आदानि नामा दे लोगोफोर अननानै गासिबो सापर्ट खालामलायबानो जाबाय लोगोफोर नायबाय थादो भिडिअखौ न'खरनिया जलायबाय नै ओमफ्राय दुब्लियाव लाफैलायबाय गिजाय दं नायबाय थादो लोगोफोर जोंहा बागुरुम्बा मोसानाय दं लोगोफोर बागुरुम्बा केमेरामेन जोंहा
संगित बिथां Nggak sama naik deh, yang sama naik deh, sama naik deh. खाथियाव थांब्रा अलंखार खाथियाव थां Five, six, seven, eight. लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो थ' लोगोफोर गासिनिसिमबो जा गोदान बोसोर बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ गासिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय फैबाय थानाय बैसागुखौ मोजाङै मोजां फालिलांनो हाथों होननानै बयनिसिमबो आर'ज खालामनाय थाबाय आरो जोंनि बे देग्लायनि गोदान बोसोरा मोजां मोजां फैनानै मोजां मोजां बारलांथों होननानै इसोरनियाव आर'ज गाबबाय थ' लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै जे बर' हारिनि आरो जे गोदान बोसोर बैसागु बोथोरनि थ' बाय बाय लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै थेंक इउ आंजों थाफानायनि थाखाय